ओंखाम ओंख्रि संगासिनो मालाय जादैलोआ ओंखाम ओंख्रि दोनजायाखै बेसराया देवानिथ' हा बोरो इनोथ' जानांगौलै हिनजावफोरा लोमबाथाय जानानै दलद रागा जोंदो जाखांनानै दलद देवानि ओंखाम दाउदै एवदो माने देवबार हाथायाव थांदोंमोन आरो नायो फुङाव थांफादोंमोन आरो एसे हाथायावबा मा खोथा मा बाथ्रा जाखो फैफिनगारोमोन आंलाय सानदों हाथायाव थांबाय नालाय हाथायाव जाखासिगोन खोमा होनना जाफा जाजोंल' संना जाबाय आंखौ आइयाबो हाथायाव थांखायो नालाय ओमफ्राय दा जाखांना लोंखानानै थाबाय खावब्ला ओंखारफैबाय जादों ओमफ्राय दा संना जानांबाय आंथ' मावखाला बेसोरा संना जानांबाय देला मा मा मावबाय थाखो नोङो नुवाखै सोना थुलुंसि बिफांखौ बोरै जांख्रिबाय थादों नुवाखै एखिनियाव नै इखिनियाव ओरैहाय बिबार दंमोन थुलुंसि बिफां दंमोन सेस इनो बुखुजोबदो माने सा सायावनो रोदा थांनाय नालाय बुखुजोबदो एसे फिसायावनो बुखुदो इयो मा होनदों ओइ मा होनदों मा ओइ बिबारखौ नांगौ ओइखौ नांगौ मा ओइखौ नांगौ सोना नांगौ लायलाय थांलाय थां दे लायथां ज' दाबो उन्दुला बे उन्दुआगौ माने खामानिखौनो मोना होमबोल' सोना मामि नुवाखै बोराय आसि थुदों अबेखौ मा अबेखौ अबेखौ नांगौ सोना जाखांलायबाय बोथिसे माइ लामदो एकदम हांसोआबो जि दिस्टार्ब न'नि हांसो मालायनि ओमफ्राय दाउ न'आव दाउआबो जाना बिराद दिस्टार्ब खालामो आरो न'नि दाउआबो मालायफोरनाबो फैयोना ओमफ्राय दा एरस्राजोबगोन हाग्रायाव बन्द' खालामदो जाबाय बन्द' खालामदो दा खामगोनसो ओंखामा कुकारा गाबाखै हुइसेल होआखै बन्द' खालामदो खोनायाखै जाबाय बन्द' खालामदो गाबला इयो बोरैबा जाबाय खोमा बन्द' खालाम गरम जाहांबायलै बोथोरा एकदमबारे हरावहायबो आरोले माखो ओइ गाज्रि जागोन अबेयाव गोलैफेराखै नङा इयो हमनो माबा गैयाना जायगा गैया लांदां नालाय बेखायनो गिदाखौ इयो वालनिफ्राय माने ओंखारनो नागिरदो आरो माबा जारा जाया ओमफ्रायो गसंनो रोङाना इयो दा गिदों आख' इयो गाबदो गोलोमफ्रुलायबावदों मानसिया दानि आरो बिथाब माला मोनजागोन नोंनि आलु हानायखौलाय आंथ' जाखांबाय गाव जागोन आरो जोंथ' जाखांबाय मैया हरनि दाउ बेदर दंमोन इखौ जाबाय आंहा दैला आन्दायबाय नामा बाबाया आन्दायबाय नामा आलु लेम लेम खुदुना मैगंजों लगायना संनोसैनो मालाय गोथावनो इक्सिम लगायना आलुखौ दरनोसै बाव मैगं बिलाइ मैगङा बाराद्राय जागोन ना रानदोंना रानाखैथाय माइयानो सान्दुंआनो गैयामोन मैयाबो दिनैबो आरो बोरै जालायगोन दिनै रानाबाथ' मोनजागागोनलै सयथिं ओंखामा सान्दुंआ दिनैना बारा एसे गोसा नङा उन्दुबाय नै मालाय सनाया आरामनो बिदिनो मामि मानसियानो गोलोमजोबदो दाबो मोनाखै जाबायानो
जेरावनाखि बर' रावा 90 फारियाव जायगा मोनखानाय लेखायै गुबुन राव जेरै हिन्दी बेंगलि एसामिस बेफोर रावजों समान जायगा मोनखानाय नाथाय मोसानायखौ खोन्थालाय मा जोंहानि अनसाय आखाइ खबनो रोंबाय आरो आयो मोसानायखौ आगाव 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 गाव आगाव आगाव ओरै आगाव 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 गाव आगाव आगाव आयो गथ'आ बैसागु दे मादै आगाव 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 गाव आगाव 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 गाव आगाव आगाव रोंगौ आं दिसुना टेम्पलंखौनो दे आरोबाव आगाव दे आरोबाव बैसागो जा बैसागु मोसाग्रानोसै राजा जांजो नासोना दे होनखाबाय माथो नोंलाय दे बैसागु दे आखाइ खबलाय मामि आगाव होनब्रा ओइ आं मेथाइ खननि नों आगाव होनलाय दे बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय बैसागु आखाइ खबनो रोंबायलाय आंनि सनाया आखाइ खबनो रोंबाय मा हराव जै सिरि मोनबाय माने इयो हराव जै सिरि मोनो आखाइसो खबखायो माने इयो दुब जाखासिगोन मालाबा ओमफ्राय आखाइया खबसिगोन आमा लोखि अनसुमफ्रु आयो जिउ एकदम नुवाखै इ खामसालिनिफ्राय ओरै ओंखारनो नागिरबाय थायो इयाव ओंखारलांनो नागिरबाय थायो हाया ओमफ्राय गियो ओइ मामा आर्ट माबे मोनसे क्रिमनि हा आबा हाथाइखौ हिनलाय माबे हिनलाय हाथाइखौ हिनलाय आंनि हाथायावसो जि गोसा फोनांबाय मानो गारहरबाय थाखो खोब फैनो लुगैसोदो आरो आं खनना गासिनो आरो गारहरबाय दङ आरो गारबावगोन दे आरो इखौबो गारबावगोन दे नुवाखै नुदोंमोन गोलैयो मा गोलैयो सना लोखि गोलैयो ना मामि मा जायो नायथारनि र' मा खालामो दै ओमफ्राय दैलो आलाखौ बिलाखौ फैथारदोसै आरो लरग' लरथ' लेंबाय जौ फेबाय नामा नोङो जौ फेना फैदो नामा खोमा बबे गयखौनो जाबाय हनै जायालै नुदोंना सोब बुस्थुखौनो जानायल' ओमफ्रायो माबा मोनसे जाबाबो खुगा सिङाव थाबाथाय एरख'हरबाथाय अरनो हाखायो माने जै हाथाइ खन्दाव ग्रोब नांबाय आखाइया होखाबाय आरो इयो अरथाबनाया गाबख्राबाबो गखाया अथ्र बियो बिदि सोरबा थखाखानो Apa? Halay lang nyo. Ikut ko. Salah ko. Iba kemari ya student. Ya, saling mau bodoh kan. Nak ada. Fैबाय आंनि लोखि बोरा ना ओइ नों मोनफैबाय ना नों सफैबाय सना मामिजो बोलो बाबा थाबायनो जोबबाय
Ya. Gamnaयखौ बिदि देखायो आय आय आंनि लाखि जिउ